लं डिस्टेन्स रिलेशनशिप गुबै मोजां मोनज्लायनाया बेसो। मानोना सानै लाभार्सआ जेसेबांखि गोजानाव थालाया मानो अब्लाबो सानैजों मोजां मोनज्लायो, सैथोयै हास्थायो आरो बिसोरनाव माब्लाबाबो गोजान जानायनि खोथाया फैया। लं डिस्टेन्स रिलेशनशिप जाय सानैजों कलावल' राव खोनायो, जाय सानैजों भिडिअ कलावल' सानैनि महरखौ नुलायो नाथाय सेराव मोननो हाया, अब्लाबो सानैजों गावस्रानायनि खोथा फैया। आरो फोथायनाय लाखि, जाय मानसिफ्रा लं डिस्टेन्स रिलेशनशिपआव थायो, मोजां मोनज्लायो, मोजां मोनज्लायनो हायो, अब्ला बिसोरखौ बुहुमनि जेखि बोलोआनो रावबो गावस्राहोनो हाया।